बोथोराव गारि थाबायना थांनाया नामा नों थाबायना थांनाया खाथि लामाखौनो गिदिङाबा मोनजागोन नों थाबायना थांनाया होमबा ससे लामाखौनो मा लाबोदो फिजुन बि खालाम मा एसे हायना लादो एसे बुरजा साखि नागिरदो सोरनो रानो थगन साखि दरसे हेलौ लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबादि जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय थुदो बिदिब्ला मा होनदो मा जादो बे बुं मा जादो बुं बुंनाय मा जादो नोङो मानो बुंलांबाय मानो बुङो नोङो बखै दरजा खेंनायजों फैनाय नोङो ओरैनो माजों आसखा होदों नायथांदो नोङो फबे बाल' नोङो आसखा मादों बे बखै ओरैनो आसखा होनो बा दरजा खुलिना दोनदो इदि आसखा होना मानसिया बै सानि जायगायाव आरो दासो माबा थाइजौ लेम्बदो थाम्फै माखा दे अ जोंहा नै आसोला थाम्फैनि माबा थुफा होदो थुफा गोमोनालाय मा मोनायाव गोखै जायाबालाय माखौ थेवबो सासो लोंनांगौ दा मोनाबिलियाव साननैसो टाइम एम्फौ गैया खिन्थु ना निउमानबो थाइजौफोरखौ मोनाबिलियाव थाइजौ जानो हामालै बायनायखौबा मोना हर जायो बायनाय बुस्थु बायदि आरो इबो थेवबो आं सासो बिदोंमोन थाइजौ बियाखैमोन ना एसां बुरजा जागोन आरो थाइजौखौनो दे थब नै अरा खामजागोन आरो फाल्थु खालामबाय थाना आरो लाइना मानो फैयाखै दिनै दाबो लाइना माने लाइना अखानि एसे माबा जाना दङ अखा बोथोरनि माने लोगोफोर जोंनि खाथियाव मा होनो कारेन्ट जनानै लाइन माने तार जनानै फुङावनो दिनै मानसि थैदो आरो लामायाव बोसथाबनानै बेनि थाखायनो बेयाव प्रब्लेम जाबाय थादों खोमा हायाखै दसन दाबो लाइना दसे एंगारदोंमोन ना The next day हाबाय थाबाय होमबा खेबसेबनो हा दै लाबग्रो गिलाससे मा संखो आरो ए माथो ना गोरान बाथोन देनाय दे बेनो माथो ओंखाम उन्दु थानानै दासो थिनानै मिसागान सा जरे मानसि गैया खम अखा बोथोराव ओंखाम थिनानै माथो खालामनो बेनिखायनो हा मा जिमलालाय जाखोलाय फान बुयो बुगाजोब्बाय खौलायानो खावलायासो बुदो इखौ नुवाखै होमबा बे मायाव खाथियावमोन मैखुन खाथिगोन अखा बोथोराव गारि लांनानै मा हाब्रु दैब्रुनो अखा बोथोराव गारि थाबायना थांनाया नामा नों थाबायना थांनाया खाथि लामाखौनो गिदिङाबा मोनजागोन नों थाबायना थांनाया होमबा ससे लामाखौनो मा लाबोदो फिजुन बिखा लाबलायबाय हुया नोंनो जाय बिल्दां बुल्दां जाना था सबाइ ओंख्रि माबा संखादो इखौ एव बरियासो एवखो माबारै बाबा स्कुलनिफ्राय फैसिगोन माबारै एवना दोननि अखा बोथोराव फिसिना फैलायबाय दे मा संखो दाय ए सबाइ ओंख्रि जानालाय मा जानो ए सबाइ ओंख्रि जानो सबाइ गोजादो मानसि ओंखाम जानाय है दिंखिया सबाइदो ओंखाम जानाय खदाय दिंखिया बाल है दिंखियानो जाबाय थानाय मानसिया ना गोरान दिंखियानो जाबाय थानाय दा आंलाय बेदर लाबाखै मैया बेदर लाबाखै बेदर लाबोदों आरो खानसेयाव बेथ' बोथिसे मोनजाबानो जायोना अखायानो ओरै खेबसेब जाबाय आं आरो एकदम माथा गरम जाजोब्बायलै आङो बबेयाव मैखुन नागिरनो थांनोथ' होमबासो मैखुन बेर' आं मिथियाना मोजाङै बेदर हाबलांनायखाय बिनि आलादाथ' र' बेदर गैयाबा इनिफ्राय मोखाङा बुदर दर दे थां इखौनो होनफ्लेबाय थानाङा आरो बेदरा मोजां एवदे पियास बुरजा थाव बुरजा होनानै ओइ अ दे माखो बे मैखुन बारनायसोखो होफा नै मालायफोरा जादो बाल्थिं खान्था जोंहा बारबाखौनो जाबाय था दे होफादो आङो दा मा खालामनो आं दसे उन्दुना थानांगौ मानो आंलाय एवलाय मानो थाबाय थानांगौ
Hei, ayo थाबाय थानाया मा जाखांबाबो खायो अखा बोथोर नुवाखै इयाव थाबाय थानाय नामा इ न' बोरायाव थाबाय थानानै मालाबा बायसिननानै रुंसारिसो जालांगोन मिथिबाय नों थैनाया आपत्ति गैया र' गोदानखौथ' लाबोखानांगोन नों थैबालाय इ न'फोराव थाबाय थाजाया इ न' गेसावआव बोरैबा बायसिननानै रुंसारि जालांगोन लर्ड बिखा फेजोन बेदर गाहामबो दङ इयाव मैखुनाबो हाना होखादो जानाय मानसिया जायै जायै बोरैबा बुगागा जालांजोब्बायलै हो मोनजाबाल' मोजां आरो जानायनि थाखाय आइटेम माबानाय लोगोफोर नै मस्लाफोरा मा मादो मिट मस्ला इयो चिकेन मसाला इयो मायो सब्जी मसाला इयो धनिया पाउडार यार मा पान्जाबी गरम मसाला इमा करिंदर पाउडार इ मोनसे मा जिरा पाउडार जानायनि आइटेमा खिन्थु थाखायो आरो एकदम जानायाव बिराद मोजां जानायलै इयो जा हिन्जावा आं जायो आं सिम्पोल खाना जानो नागिरो नों बांसिन मस्ला होनो नागिरो मस्ला माखा बायना दोनफैजोबो साला कुकुरा पेकेटसेयाव बेसे गरै मस्लानि दामा नों मिथिगौ बेसे दामा नायो इफोराव फैसा गारफैजोबदों बेसेलै दामा नाय नों MRP 100 200 300 400 500 700 इ मस्लायाव 700 गारना दोनदो नोङो ओरैनो फैसा माखा आंनि बे खावै खावै लांगोन बायगोन आंनि बे खावा नोंलाय बनि आरजिद' नों बनि आरजिदो नों आंनिफ्राय लांना बायाखैबा नों 700 फैसा गारग्रा मानसि नामा नों मा एक्सट्रा आरजियो दे मैखुना जा नोंनि अमाया माला देरगोन अमाखौनोथ' फाननांगौ जाबायलै बे आं हाला उखैनाया आं मानो सगाव थांना फैनाय एसे गोबाव आं बेदर नुबा थाना हाथारा थब जानो लुगैयो आंबो लुगैनाया मस्ला माखा सोनादे आं एकदम सिम्पोल खाना जानो लुगैयो मस्ला बेसे जानो लुगैया दे ओइ ना सबाया खि मा थङा गुजुखो इफोरलाय है मादो थेर' ओइ आं ससबा गेसफोराव संनांगौ सङा मा सं जानायानो जानायलाय आरो बेदरखौ आंनो ओंखामखौ खमो बेदरखौ आं बुरजा दे यार मा इ मा बुस्थु ओंखाम गुसु इ आंनि ओंखाम गुसुआ आं गुदुं जानाया ओंखाम गुसु जानांगौ मानि जानोसै मस्लाखौ बेसेसोना मिट मस्लाखौ आरो सबजिनि मस्लाखौ माने होजोबगोन आं गैया दा होआ नोङो फैसा गारनो जागा मोनाखै इफोराव दे सं पापा माथाफोरा दग नामा माथाफोरा दग बेदरानो मोनलाय फालौखौनो होबावाखै बबेयाव माथाखौ लाना थादो बेदरानो मोनलायबाय दासो फालौ माथा गरम खालामना होगोन नोंसोर दै आं रागजों ओरै दिबानथ' नोंफा जागोन बेदर मोननायाव दासो माथाफोरखौबो लाना फैयो बेदरानो मोनलायबाय फालौखौनो होबावाखै कालारिं नांबाय एरे दसे जायो मा दसे जायो बाथ्रा आं एवदो सोर एवखैसो आंसो एवदो दा संख्रिखौ नायाखै आरो दे साखि जालायसिगोन सेम जालायदो साखिनि एसे हायना लादो एसे बुरजा साखि नागिरदो सोरनो रानो थगन साखि दरसे मान बुरजा साखिया दरसे साखि नांगौ र' गथ'फोर खानै जों आइ आं सोर खोन्थानायलाय बेदरखौ एसेबां बुरजा साखिना लाखाजोबनो आरो लाबो मारनाय नैयो साखिनाया दरब्रै गाहाम साखिबासो बे दा ओंखामबो खम दे खिन्थु खम जानो
रावबो बेयाव खर' गदर खालामना होआ सालाय खामफ्राव जागोलै गुदुं गुदुंनो संख्रि मोनाखै मोनाखै ओमफ्राय जोंनिया माबाखौ थाव ओंखारजोब्बाय थाव खालामनांगौ थावनि आमानखौ फसन जाखाया इयो मार थाव बुजाव जानो मिथिगौलाय दा साखिनानै संख्रि होखांनायनि उनाव साखिबावना होमबा हे जाखाबाय नांखाबाय इयो एखौ साखिबावलाय नाङा सोरबा सिख्लाफ्रा रायखांदों खोना मिथिगौलाय दे संख्रि होखांनायनि उनाव दसेबा साखिबावनांगौ मा मोखां बुगागोन खमायगोन नोंनिया बे बेदराव है थांग्रा इसेयाव थानानै साला जाफा लोंफा खालामफाबाय थागोन ओंखाम खुरनोसै आङो दाबो मोनफैयाखै गारिया खमायबाय दे दरब्रै खमायगोन हायनायावनो बाथोनसोलै नाखौ बाथोन देदो आफाल दं गैया नागोर बाथोन जागोन आं बैनिबो दे जानसै दे खालामफैदो एसां गोबाव आरो थब थब नै लोगोफोर बेखौ साफा खालामजानो नागिरदो हिन्जावदो बोख्लाबा सिफ्रा गालांजोबनांगौ बिदि नङा दै लाखै लाखै नैयाव खदै खदै गेदावनि खोमोनफोरखौ फुनांगौ लोगोफोर मोनामा होमबानिया मोना सिखायनांगौ दानि जुगाव नोंल' रोंगो जाय जाया हिन्जाव दङ लोगोफोर गेदावनि खोमोनखौ फुजा आरो जाय जाया हिन्जाव गैया एसे पार्लाराव फुहैनो हागौ आरो बेफोरखौ साफा खालामबाय थानांगौ गेदावनि खोमोनखौ मोनामा होमबानिया किसुनि गेदाव खमानि बिराद मोनामो फाथो गेसाव बोरैबा मोनामो मा थादक जादों नामा ना खेबखे हाबबाय थायो बेफोरखौ फुनांगौ लोगोफोर एकदम माने बेफोरखौ फुवाबा मोनामोलै क्लिन खालामना लानांगौ खदायफोरखौ क्लिन ग्रुप सायो आइदि मोदोमखौ खेबदो नामा ग्रुप सादो ओइ सानि मोजां फुग्रोनोसै लाखै लाखै सादो सादो होनदो सादोलै फादो होन फुदुनानै साजा खालामगोन आरो बेखौलाय माबा रोगा फुदुनांगौ सादो होनदो मोजां मोदोमखौ खेबनाङा फारसेखौ फुइनखौ थांलायनोसै लोगोफोर निजिनि डिउटियाव आरो थांसै नाखाना बिसोरा खामानि मावनानै सोबाय फैसा खाना होना गालांनो बासै बिबा खस्थ' खालामो गालांनो बासै नोंखो बेखौ लांफागौमोन आं गालांनो बासै बिबा नोंखो दुखु मोनसै आं गालांनो थांसै आं बाइकआव हगारना हरबाय बाइकआव हरसि हगारना फै दे ओइ जिखर थांसै आं नै हिन्जावफोर थाबाय मान खहाय जायो गारि हगारना होदो दे मोजां हगार बरिया इयाव गस्लानि ब्लाउसनि गुदामनो माबाया हायब्रेजोबगोन किदिं काटां होनलायदो बेफोरखौ नायनो रोंनांगौ बे आं थांबाय नैखौ लाखिबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो जाय आंनि भिडिअआव गोदानै फैदों बिथांमोनाबो अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर